welcome back to my channel. दा जाबाय फुंनि 10ता ओमफ्राय जों सानैबो थांगासिनो दङ क'क्राझाराव ओमफ्राय बियादै अश्विनखौ लायनो थांगासिनो दङ जों दिनै थ' दिनैनि बागै माने दिनैनि भिडिअ'आ बेनो जासिगोन बेखौ लायनोसै ओमफ्राय नोंथांमोना आं बेनि हस्टेलखौ देखायनो नाजागोन माबायदि थ' बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ खनसे हाय होननो हादो तारमाने बिजावजालियाबो सोलाबला बेवाइफोराबो सोलाबला ओमफ्राय भेकेसन स्टार्ट जाबाय ओमफ्राय गाबोननिफ्राय होगौमोन खिन्थु जोंना तारमाने गाबोन मोनसे प्रग्राम दङ थ' बेनि थाखायनो बेखौ लायनो नांबाय थ' जों सानैजों थांसै लायनो अश्विनखौ बहुद गोबावबो जाबाय माबायदिबा दं बियो थ' नायलांबाय थादो ओमफ्राय दा जों क'क्राझार सफैबाय ओमफ्राय बे बड'लेण्ड सेक्रेटारियेटखौ जा मोजां नुयो आंथ' हाबनो सानो खिन्थु हाबनो सोलाबथारा जेब्लायबो माने आथुर बिथुर फैयो ओमफ्राय खामानि लाना फैयो ओमफ्राय नायनायबो जाया मोजाङै क'क्राझारखौ गिदिंनो सानबाबो जाया माने सानफ्रामबो सोरनिबा हाबाफोरावसो फैनाय जायो बा माबाफोर निमन्त्रणबासो फैनाय जायो नालाय ओमफ्राय बे जाबाय गौरां दैमाया ओमफ्राय सानैसो कन्टिनिउ अखा हाबाय थानायखाय पुरा दैया माने लोमजोब्बाय आरोना दैया बारायदों आरो ओमफ्राय बिथिंनि खाथियावनो जे दङ गौरां पार्क बेयावबो थांनो बिराद गोसो जायो नै जों सफैबायनो गौरां पार्कखौबो मोनबाय नाथाय बे लामाजों खेब्रैसो जों फैदोंबाबो माने बे माने खेबसेबो हाबनो मोनासै आरोना बे गौरां पार्कखौ हाबनो सानबाबो हाबनो सोलाबा ओमफ्राय दिनैबो दा फैदोंब्लाबो आरो थाब थांनांसिगोन ओमफ्राय बेथिंनो लिटारेरि फेस्टिभेलावबो फैदोंमोन अब्लाबो हाबनो हायासै ओमफ्राय जों नैबे मोनबाय दा रियेलिटि पाब्लिक स्कुल ओमफ्राय बे गलिजोंनो थांनांगोन थ' बियादैया रियेलिटि पाब्लिक स्कुलावनो फरायो देग्लाय क्लास 10 ओमफ्राय ओंखायनो बेनाबो सामार भेकेसन स्टार्ट जाबाय स' लांनो होननानै फैबाय जोङो ओमफ्राय बे जायगाखौ जोबोद मोजां नुदों आरोना मोजां मोनो ओमफ्राय अखानि बोथोर दिनै बारा अखा माने सान्दुं गैया आरोना अखा दोमैलु ओंखायनो बारा गरम मोनाखै ओमफ्राय गाबोन आरो जों मोनसे जायगायाव थांनांगौखाय बेखौ थाब लांनो फैबाय थ' नै एन्ट्रेन्सखौ मोनबाय बास्केटबल टुर्नामेन्ट जादोंमोन बेयाव ओमफ्राय नायनोथ' फैनो सोलाबासै थ' हाबलांनोसै ओमफ्राय एनभायरनमेन्टआथ' बिराद मोजां माने हाबनाय लोगो लोगो माने बैथिं बास्केटबलनि कर्ट दङ लोगोसे सुइमिं पुल बेफोरबो दंखायो ओमफ्राय बेखौ दोननो फैदोंमोन जेब्ला फार्स्ट दोनफैदोंमोन होनबाबो आं मोनसे ब्लग बानायदोंमोन बेखौ नोंथांमोना नुनो हागौ ओमफ्राय दिनैबो ओरैनो नाजागोन जुदि हायोबा देखायनो थ' नायनोसै सोलाबो ना सोलाबा ओमफ्राय मानोना दिनैनो जों आरोबाव गुवाहाटि थांफिननांगोन थ' गथ'फोरनो गेलेनो थाखायबो बेयाव पार्क दङ थ' नै बे बिल्डिं नुनाया बे जाबाय मेइन माने बेयावनो बिसोरना क्लासेस जायो आरोना क्लासरुमफोर दङ ओमफ्राय दा जों हस्टेलथिं थांगासिनो दङ मानोना दिनै बे हस्टेलाव दङ दिनै बे क्लासाव थाङासै गाबोन लास्ट क्लासमोन अब्लाबो दिनै एसे थाब लांनांबाय जोङो लायहैनांबाय थ' दा जों बै गोमो बिल्डिं नुनाया बेनो जाबाय बयस हस्टेल थ' बयस हस्टेलसिम थांसै थ' मिथिनाय बायदिबा बेथ' जों एकदम फुङावनो फैगोन सानदोंमोन अब्लाबो लेट जाबाय फैनायावनो बेथ' रेडि जाना दङ ओमफ्राय नै आर ब्रह्म बयस हस्टेल बेनि हस्टेलाव बे थायो बैनो अश्विना गोजाननिफ्राय दहायनिफ्राय नेबाय दङ सफैबाय ओमफ्राय अश्विना नेबाय दङ ओमफ्राय जों बारा गोबाव खालामा थारमाने ओमफ्राय मिस्टानाबो आरो दिनै गुवाहाटि थांनांगौ जोंहा एसे आर्जेन्ट खामानिबो दङ थ' बेनि बुस्थुफोरखौ लायनोसै बाय बाय हो गया खोल दो दरवाजा खुला है सीटखौ फल्ड खालामनांगोन हानाय नङा नोंनि क्लासमेट यस मा नाम बाबुना बानजाय मा लिरो बानजायग्रा बसुमतारी न'आ अबावमोन बाबुना गसाइगाव बुक्सफोरखौ लाबाय लाजोब्बाय अनसुमानिया लाबाय बेगा दङ
दङ ना? Coba, coba. Nanti, oke. दे थाथ'दो होनबा थांसै Oke. Langsung kami mendengar jatuh. Oh, langsung besok. Terus dulu deh. Fin, मा खबर? Moजां. ओमफ्राय बेसे दिन बन्द? Something 21 days ni bondo दिनैनिफ्राय? दिनैनिफ्राय. दे ओमफ्राय एग्जामा माबायदि जाखो नोंना? बारा मोजां जायासै खिन्थु नेक्स्ट टाइम ट्राइ खालामगोन आरो थांजोब्बाय स्कुलाव सुइमिं पुला बैथिं ना? बैथिं थांसै आश्विनखौ लाबाय थ' लोगोफोर आश्विनखौ लाबाय ओमफ्राय दा जों थांगासिनो दङ आरो न' फारसे ओमफ्राय आश्विनखौ ड्रप खालामनानै जों आरोबाव थांगोन गुवाहाटि आश्विन फुङाव मा जाखो? फुङाव दिनै ब्रेड थालिर आरो दावदैजों मिल्क गाइखेर गाइखेर आच्छा ब्रेकफास्टआव ओरैनो मा होयो सानफ्रामबो? ब्रेकफास्टआव ओरैनो रुटिजों आलु भाजी पुरिजों सबजी ओमफ्राय मालाबा ब्रेडबो होयो ब्रेड थालिर ओमफ्राय बेफोरनो माने डेली रिपिट जाबाय थायो फ्राइड राइसबो होयो मालाबा ओमफ्राय मा होनोमोन बेखौ मालाबा खिचड़िबो होयो माने जोंना जेनेबा मानडे खिचड़िबो थायो ओमफ्राय बेनो बै मेनुआनो बारे रिपिट जाबाय थायो फ्रम मानडे टिल सानडे आच्छा आरो नोंसोर टिफिन लाङो ना लाङा? टिफिन लाङा जों लान्च ब्रेकआव हस्टेल आरो फैफिननांगौ हस्टेलावनो माने टिफिन लाङोबाबो माने आनहेल्दि बुस्थुफोर जायो नालाय ओंखायनो बेयावनो राइस होयो दालि होयो मालाबा पापरबो होयो आलु होयो ओमफ्राय लान्च टाइमाव नोंसोर हस्टेलाव फैफिनो जोङो लान्च टाइमाव आच्छा ओंखाम जायो आरो ओंखाम होयो लान्चआव होयो रेगुलार राइस इज कम्पलसरी आरो मा होनो नन भेज मोनो ना मोना? नन भेज मोनो माने नन भेजआ जेनेबा वेडनेसडे फ्राइडे सेटारडे सानडे मा होयो नन भेजआव? चिकेन होगोन ओमफ्राय सिलेक्ट खालामना होयो चिकेनाव नों पनिर जायो ना चिकेन जायो ओमफ्राय पनिरजों फिश होगोन माने सिलेक्ट खालामनांगोन मोननैखौ जाय नन भेज जाया बे पनिर जागोन आरो बेनो ओमफ्राय एग नाइटआव एगबो होयो मालाबा बेनो रुटिना डेली मेनुआ बेनो रिपिट जाबाय थायो आरो ओरैनोथ' नों गाज्रिथ' मोनाखै? ना मोनाखै उदैफ्रा थिगानो दं? हेल्दियानोथ' जायोना? हेल्दि राइस डेली मोनजायो नालाय ओंखायनो हेल्दियानो ओमफ्राय बेयावथ' आगोलावथ' नों टिउसन लायोमोन ओमफ्राय बेयावथ' टिउसन लाला? बेयाव प्रेप क्लासाव टिचार्सफोर फैयो स' सोरबा जुदि बे स्कुलाव फैनो नागिरदोंबा माने जेबो टिउसननि माने टेनसन लानो नाङा खारन टिचार्सफोरानो जों माने एक्सट्रा प्राइभेट क्लासरुम होयो जोंनि क्लासनि सब स्टुडेन्टनि थाखाय ओमफ्राय बेयावनो टिचार्सफोराबो प्रेप क्लासाव फैयो बेयावनो माने जुदि माबा डाउटफोर थायोबा माने नोंसोर सोंनो हायो नङाबा हमवर्क माबा डाउट थायोबा सोंनो हागोन माने फ्रिलि माने जेबो टेनसन लानो नाङा स्कुलाव ज' खालामो बेखौनो आरो हस्टेलाव फैनानै क्लियार खालामजोबनो हायो आच्छा थ' नोंना दा आगोलनि कनसेप्टफोरा क्लियार जादों ना? क्लियार जायो कनसेप्टफोरा टिउसन लायाबाबो नोंना दा जादों आरो ना? आच्छा थ' डाउट थाबा आरो क्लियार खालामना ला नङाबा नों लाजिनानै आरो थाबा नोंनानो लस जागोन नंगौ खोथाया ओमफ्राय फैनानै गेलेनो मोनो ना मोना दसे सम? माने जोंना गेम्स टाइमबो थायो फ्रम 3:45 till 4:30 or 5 माने टाइमा माने स्टेबल नङा आरो मालाबा आप डाउन जालाङो गेलेनानै बेलबो फुनाय एसे लेट जायो नालाय ओंखायनो आच्छा ओमफ्राय एक्सट्रा कारिकुलाराव नों माबाफोर लादों नामा? आं गिटार लादोंमोन मालाबा फुटबलबो गेलेयो गिटारखौ मा फोरोंनो फैयो नामा? टिचार फैयो नामा? गिटाराव माने जोंना माने कचिं क्लास थायो सानडे एभरि सानडे कचिं क्लास थायो जोङो स्कुलाव थांनानै माने टिचार्सफोर फैयो ओमफ्राय नोंसोर मा सोलोंनो गोसो बेखौनो सोलोंनो हायो बास्केटबल दं क्रिकेट दं फुटबल दं मिउजिक दं टाइकान्ड' दं सुइमिं दं नों गिटार लादों? आं गिटार लादों मालाबा फुटबल लानो गोसो थांनो हायो माने बिदि नङा आरो जे माने गिटार माने मिउजिक बिदि नङा माने एभरिवेयर इउ केन गो एभरिवेयर आरो नोंसोर माबा बास्केटबल टुर्नामेन्टनि माबा नुदोंमोन जाबाय ना जागोनसो? जाबाय जोंना माने अल आसाम डिस्ट्रिक्ट बास्केटबल टुर्नामेन्ट जादोंमोन from 6 till 8 30 from Assam 35 state माने डिस्ट्रिक्टफोरजों दं सब फैजोबदो आसाम माने जोंनि स्कुलाव ओमफ्राय बेनो जोंना
मेच जादोंमोन all over आसाम ओमफ्राय गवालपारा डिस्ट्रिक्टआ देरहाबाय आच्छा बेखौनो मोजाङानो जादों नों पार्टिसिपेट खालामासै आं पार्टिसिपेट खालामाखै आं गेलेनो हाया नालाय ट्राइ खालामगोन एभ्रि स्पर्टखौ ओमफ्राय सुइमिंबो फोरोङो नामा नोंसिनाव सुइमिंबो फोरोङो नों सोलोङाखै आं सोलोंथ'वाखै दाबो सोलोंना लानांगौ ना सुइमिंआ मेन बहुत इम्पर्टेन्ट सोलोंगोन एबार थांगोन एबार चान्स मोनोबा आरो कारण आच्छा इफोरनि थाखाय एक्सट्रा फिस होनांगौ नामा फिस होनाङा एक्सट्रा इनक्लुडेड दङ ना इनक्लुडेड एभ्रिथिं इज इनक्लुडेड थ' नों मानो इउटिलाइज खालामाखै बेखौ एबार फैनानै सोलोंदो एबार फैनानै सोलोंगोन सुइमिंआ बहुत हेल्थनि थाखायबो बहुत इम्पर्टेन्ट ना जोंना बरपेटा र'डआवथ' बेफोर स्कप गैयाना थ' नों दा बेखौ स्कप मोनदों नों मोननायावनो खालामना लानांगौ सुइमिंनिबो दङ थ' आंबोथ' रोङा सुइमिं जोंनाबो दा गोदो गामियाव थांबाथाय हाखराव एसे ट्राइ खालामोमोन अब्लाबो जायासै ओमफ्राय सोर सोर सानस्रिनो रोंगौ खोन्थादो कमेन्ट सेक्सनाव ओमफ्राय एकटरा रोंगौना रोङा सानस्रिनो नोंबो बेबो रोङा आंबो रोङा सानस्रिनो थ' अश्विन नोंनि बाखि आगोलनि स्कुलनि फ्रेन्ड्सफोरखौ गोसोखाङो ना गोसोखाङा गोसोखांनाया खाङो खिन्थु पास्ट इज पास्ट बाट नाव निउ फ्रेन्ड्स मोनबाय नालाय ओंखायनो माने फ्रेन्डलि जाबायमोन बिदि बायदि नङाबो जे आं बिसोरखौ गारबाय होननानै कन्टेक्टआव थायो सबजोंबो ओमफ्राय दा न'आव थांदों नालाय ओंखायनो लोगो हमगोन सबजोंबो खोथा रायलायगोन थांगोन बाहेराव ओमफ्राय बेनो आरो डेइलि लाइफ आच्छा दे थ' एज ए होल नों रिग्रेटथ' खालामाखै बेयाव फैनानै मोजां मोनदों मोजां मोनदों थ' बेखौनो सानो आरो नों जे बेयाव फैबाय थ' जाहाथे नों मोजां आरो आगोलनिख्रुइ मोजां खालाम ट्राइ खालाम नाजा बेनो आरो नङाबा नोंसानि आदैखौ आरो आंखौसो ब्लेम जागोन जुदि मोजां जायाबा जोंसो जर जबरदस्तियाव थिनहरदों थ' नोंथांमोनाबो अननानै बोर होदो बे जाहाथे मोजां जानो हायो बेनोसै थ' दा थांनोसै जोङो न' फारसे थांगासिनो दङ बेखिनि एरियाखौ बिराद मोजां मोनो बेखिनिखौ मा होनो कारिगाव लोगोफोर क'क्राझारनिफ्राय न'आव सहैबाय आथुर बेथुर ओंखाम जाबाय दा आरो थांनांगौ गुवाहाटि आश्विनखौबो न'आव ड्रप खालामसै थ' थांसै माबानिफ्राय नालांबाय थादो बाय आश्विन थांनायखौ एबार थ' लोगोफोर जों दा आश्विनखौ ड्रप खालामबाय बे बारा गोजान नङा बेनिफ्राय खाथि नङा थांसिगोन ओमफ्राय जोंहाबो थारमाने बिराद आथुर बिथाङाबो थारमाने गुवाहाटियाव मोनसे खामानि दङ थ' एक्चुअलि जोङो मिया हराव गुवाहाटिनिफ्राय फैदों ओमफ्राय शिबमखौ थारमाने आं न'आवनो दोनबोदों काहिलिपारायावनो ओमफ्राय दा बिबैजों गारबोदों ओमफ्राय दा जों सानैबो आरो आथुर बिथुर थांसै ओमफ्राय गाबोन जों अबेबा बेरायनो थांगोन सानदों थ' बे ब्लगखौ आलदा बानायनोसै थ' दा थांबाय थानोसै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय लोगो मोनफिननोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय